Halo लोगोफोर गुड मर्निं गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आं दा साननैसो एसेबां थिग गैया बेनिखायनो आङो भिडिअबो लाबोनो हाथाराखै दा साननैसो 10-11 दिन जाबाय जानांगौ भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै आरोना नायदो अखायाबो बिराद हागासिनो दङ जोंनि जादायो अखायानो अखा हागासिनो दङ आरोना दायो आङो माने सासे लोगो फैदों आरोना सासे लोगो फैनायखौनो आङो माने एसे लोगो हमहैनो नागिरदों आरोना त्रिपुर स्टेशनाव थांगोन आरोना आं दायो बे त्रिपुर स्टेशनाव थांनायनि नुथायखौनो नोंथांमोन एसे शेयार खालामसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो एसेब्लाबो मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो बेजों लोगोसेनो जाय आंनि चेनेलाव गोदान फैयो अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव बेजों लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारोबा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैयो थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो चलो स्टार्ट दायो आङो फैयै माने डाइरेक्टलि माने त्रिपुर बास स्टेन्डआव सौफैखाबाय आरोना मानो होनना बुङोबा आङो बासाव माने भिडिअ लाबाय थानो हादिया माने बासाव बिराद गोबां भिरमोन आरोना जनोबोथ' मोनखायाखै जिरायनानैनो फैनाय जाबाय बिदिनो फैनानै दायो एकदम डाइरेक्ट ओंखारखाबाय आरोना ओंखारफैनानै त्रिपुरनिफ्रायनो दायो आं थाबायगासिनो दङ माने बेनिफ्राय आङो रेलवे स्टेशनसिम थांगोन नालाय बेनिखायनो आं दायो थांगासिनो दङ दायो नोंथांमोना बे बास स्टेन्डनि त्रिपुर बास स्टेन्डनि नुथायखौ एसे नायना लाग्रोदो आं थांनायजों लोगोसेनो आं नोंथांमोननोबो दिन्थिलांगासिनो दङ एबा आं बानायलांगासिनो दङ होफाबाय थाबानो जाबाय आं माने रेलवे स्टेशनसिम मोनहैनायनि उनाव बेखौबो नुगोन नालाय थांगासिनो बर्थमान नायदो गोबां मानसि जायो आरोना बे बास स्टेन्डआव जायगाया आरोना दा एसे खम नुबावदोंसो दहाय फुङाव आं फैजेनबा फार्स्टआव माने आंनि जायगानिफ्राय बास गाखोबाथ' आयु लाखियाखैमोन मानसि आरोना नायदो सार थाखाय बेयावथ' दा अनेक खम नुबावदोंसो दा दसे उनाव माबायदि भिर जागोन माने नायख' हाया आरो माने एरायनो हानो नागिरा आरोना ओरैबायदि भिर हासारखा दायो आं थाबायनानै नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दं बेखिनि राउन्डआनो मुथथे त्रिपुर बास स्टेन्ड आरोना तामिलनाडु एरियायाव दङ बियो जाय बिथांमोना फैफेरखाबाय बिथांमोना मिथिखायो आरो जाय बिथांमोना फैफेराखै सोंनो हागौ कमेन्टआव बियो मा जायगा होननानै नायदो आङो थाबायनानै थांगासिनो लामाया फिसाथार आरोना एकदम माथो खालामनो बेखिनि लामाया बिराद फिसा जायो आरोलै दाख्लैबावैबो आं खनसे फैखांबाय बे एरियायाव माने सासे बुरिखौ बासनि खर'आ माने खिथुथिं सौखांनानै बुरिखौ थांफालायदों आरोना ओंखायनो बे लामायाव थाबायनोबो एसे हुसियार लामाया गुसेब नालाय गारि गंनैनि गिदिंस्लाबनो हानो नागिरा दायो आङो स्टेसन फारसे थांगासिनो दं आरोना बास गाखोआखै बास गाखोनो उसुबिदा नालाय एसे माने फैसानि एसे प्रब्लेम ओंखायनो आङो दायो थाबायना थांगासिनो दङ दसे उनाव लोगो मोनगोन आरोना लोगो मोनबा नोंथांमोननो देखायगोन आरोना आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लामानि अबस्थाया बेफोरबायदि आरोना गोबां भिर जायो आरोना बेयाव एकदम बासफोरावबो गोबां भिर जनोनो मोनाखै आं दहायबो बासाव ओंखायनो भिडिअ बासनिफ्राय लानाय जादिया थेवब्लाबो आङो नै ओंखारनानै दायो स्टेसन फारसे थांनायनि नुथायखौ नोंथांमोन एसे दिन्थिलांसै लामाया बेफोरबायदि आरोना बेयाव थिनियालि सिस्टेम गारियानो गारि आरोना अयथासार गारि नायनानै फेस गारि गोजा नायफोरथिं दा नैबेजों बारस'नानै सिदा थांनांगौ आं सिगांजों बेजों थांदिनि गारिनि भिरखौ नुदोंना अयथासार भिरखा आरोना लामाखौनो बारस'नो चान्सआनो गैया आरोना अयथासार भिरखा आरो लामाया मा खालामनो बारस'नोबो हाया दा नेगासिनो दं लामाखौ बारस'नो थाखाय एकदम बिराद गिनांगौ आरोना डेन्जार एरिया आरोना बे जायगाया दायो लामाखौथ' जेने क्रस खालामना फैबाय आरोना क्रस खालामना फैबाय दायो आङो स्टेसन फारसे थांगासिनो दङ नोंथांमोननि स्टेसन थांनायनिफ्रायखौ नुनो मोनसिगोन उनावनो बेनिफ्राय 2 मिनिटसो थाबायनांगौ 2 मिनिटसो थाबायबानो स्टेसनखौ मोनसिगोन आरोना दायो आं देखायलांबाय थानो बेकग्राउन्डखौ नायदो आरोना फैयै त्रिपुर मोनफैबाय त्रिपुर स्टेसन मोनफैबाय ना रेलवे स्टेसनखौ बिथिंजाय फैबाय आङो दायो रेलवे स्टेसनखौथ' मोनबाय लोगोखौ नागिरनांसिगोन माथिं फैनानै दंफैयो बियो सिनायथिंनानै नायनोसै माथिनियाव दङ दसे नागिरनानै बेखौ लोगो मोनबाथाय लानानै थांफिनसै आरोना रुम फारसे बियो बेंगलरनिफ्राय फैदों हरसे उन्दुनो मोनाखै एसे मानसिया एसे खस्थ' मोनबाय जानांगौ आंना फैनायाबो लेट जाबाय अखा हानायनि जाउनाव थेवबो नोंथांमोननो आं फैनायजों लोगोसे नोंथांमोननोबो एसे भिडिअखौ शेयार खालामखाबाय नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोनालासे आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो लाइक कमेन्ट शेयार खालामदो नै दायो खाथियाव दिन्थिबाय आङो स्टेसनखौ नायदो नामखौ त्रिपुर बेबायदिनो बानायबाय थादों आरोना रिपेयारिं सोलिबाय थादों इयो मोजां जाजोबाखै बे लामा सेरनि एरियाखौ नायदो एसे नैबिथिंजाय नायदो बिथिं दै बायदि दङ आरोना दै फिसा बे लेथ्रा बायदिसिना दै फैयो आरोना बिथिंजाय दैमाथ' गैखाया जानांगौ नायदो बेफोरखौ रिउ बरियानो एसे दिन्थिबाय आङो रड साइडनिफ्राय नैथिंबो नायदो ओरै फुल गिदिंनानै नै ओरैजाय नै दायो खनसे नायना लाबावदो त्रिपुर माने बास स्टेन्डखौ एसे गोजाननिफ्राय आङो भिडिअ खालामना दिन्थिबाय एसे माने मानसिनि बिबाङा खमायबाय आरोना नायदो एसे खम सौफैबाय दायो जोङो बासाव दंसै आरोना बासाव दङ दायो थांसिगोन जायखौ लांनो फैदोंमोन बेयो सौफैखाबाय नै खाथियावनो दङ
नायदो बेखौ लांनो फैदोंमोन आरोना दायो रुम फारसे लाना थांदोनि बेनिफ्राय गोजान दंबावो खमसे खम 1 घन्टासो लाबावगोन आरोना दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसे एफा एनै लामानि भिउसफोरखौ एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो नोंथांमोना खालि आंजों थांफाबाय थाबानो जाबाय एबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला आं थांनायनि नुथायखौ दिन्थिलांनो आखायाव लानोसै आरोना दायो स्टार्ट जाबाय जोंना बासआ माने खारबाय आरोना बेनिफ्राय खारबाय नै नायदो रानिं जाबाय दायो खारगासिनो दङ दायो थाङै थाङै आरो मोनसे बास स्टेन्ड मोनबावगोनसो बे बास स्टेन्डआव ओंखारनानै आरो गोदान बास हमबावनांगोनसो आरोना बे गंसे बासआनो डाइरेक्ट थाङा आरोना आंनि रुमहालागै दायो बिनिफ्रायथ' आरामाव गाखोबाय र' बै मोनसेयावबा मा जायो बिराद भिर जायो आरोना बिसिनिथिं बासफोराव गाखोनो बिराद एकदम प्रब्लेम जायो मानो होनना बुङोबा एकदम मानसियानो फाथैजाबनाय बायदि मानसि जायो आरोना जोंनि जाथ' आसामाव बाराद्राय बेफोरबायदि गिनांगौ जेबो गैया मानो होनना बुङोबा बांसिनानो जोंनि जा बासफोराव थायोब्लाबो एसेबां भिर जानो नागिरा आरोना बिथिंजाय बुंनो थाङोबा जोंनिसाय बांसिन न'खरफोरथिनो कार दङ गारि दङ बाइक दङ बायदि मैया बेफोर दंजोबो थासेयावबो माने बासफोरा माने जायगा खालि थाया आरोना गोबां भिर जायो आरोना रायज्लायजाया आरोना नों आं माने जों आउटनि मानसिफोरा माने गाखोनो बांसिन सुबिदाखौनो मोननो नागिरा आरोना गावसिनि मानसियानो बांसिन ग्राहक खालामना लाजोबखानाय बायदि जायो आरोना प्रब्लेम लामानि नुथायखौ एसे नायना लाबावदो नै बेफोरबायदि आरोना पुरा बिदि नायदो लामा सेरफोरावबो माबायदि भिर मानसि थायो नायनो हागोन नै नुदों जानांगौ गोबां भिरखा आरोना एकदम रायज्लायजाखाया ओंखायनो माने बायचान्स एसे गिनांगौलै आरो माने होनना बुङोबा बायदि तामिलनाडु एरियायाव माने बासफोर गाखोनो एसे गिनांगौ मानो होनना बुङोबा जोंनि हिन्दी रायज्लायग्रा मानसिफोरनि सायाव एसे नोजोर गाज्रि होयो आरोना बिसोरो बेनिखायनो माने एसे गिनांगौबो जायो जानला मानला हारसिं हाला हर जाबा बेरायजाया एसे गिनांगौ दं आरोना सिगां माने एसे वान्टेड खालामबायना जोंनि हिन्दी रायज्लायग्रा मानसिफोरानो बेनिखायनो माने एसे प्रब्लेम जायो आरोना ओंखायनो आं बांद्राय जायगाफोरावबो माने गिदिंनो बानाय मोनो आरोना माने उपाय गैया लोगो फैबाय बेखौ आं रिसिभ खालामनो फैबाय एबार लानानै माने दायो थांगासिनो रुम फारसे आं बांसिनानो फैबांनाय जाखाया आरो 3 मास बा 4 मासनि उनाव आङो न' फारसे गिदिंफिननाय जासिगोन दायो नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोना अननानै आं भिडिअ जेब्ला एंगारो अब्लासिम नायलांबाय थाबानो जाबाय मानो होनोबा दाल' नङा इयुन समसिम आरो नोंथांमोननि भिडिअखौबो आं नाया नङा नायखायो अरायसम नायबाय थाखायो बेनिखायनो जाय आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना अरायसम आंनि भिडिअनि सायाव सापर्ट खालामगोन एबा लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दायो फाइनालि रुम सौफैलायबाय एकदम सारि एकदम गयनि बारि माबा नारेंखलनि बारि होननायसिम गयनि बारि गैया बेयाव नारेंखलनि बारिल' दङ नायनो हादों बिथिंजायबो नै बिथिंजायबो नायदो पुरा एकदम नारेंखलानो एकदम नायदो आरो नारेंखल दंफांफोरा नैथिं रोमै नुहरदों बिथिं बे फिसा गायनानै दोनदों आरोना देराखै नैफोरथ' देरखानायसै आरो देखायबावनो र' आं गोजौआव थांनानै दायो लोगोखौ लानानै रुम सौफैबाय आरोना आङो रुम सौफैबाय बियो माने हरसे गाहाम उन्दुनो मोनाखै जाहैबाय नालाय हरसे गाहाम उन्दुनो मोनैनि थाखाय दायो उन्दुगासिनो दङ रुमावथ' दोनखाबाय आङो दायो आङो माने रुम खाथियावनो एसे ओरैनो साइडफोराव दसे बिदिनो गिदिंलांबाय आरोना बेलासिबो जाफैबाय आंथ' फुङावनो ओंखारलांखादोंमोन फुङाव अखाजों अखा सिजालायना थांनाय जादोंमोन नालाय दायो आङो जायगा सौफैबाय जायगा सौफैनानै नोंथांमोननो एसे आंनि थानाय जायगानिफ्राय एसे भिउसफोरखौनो दिन्थिनोसै होननानै भिडिअनि जोबथायाव बेखौनो दिन्थिनोसै होननानै आङो दायो देखायनो होननानै गोजौ फारसे गाखोलांगासिनो दं आरोना आङो गोजौआव दायो थांगासिनो दङ दसे जिरायनानै बेखिनियाव आं नोंथांमोननो एसे फोरमायग्रोबाय बिनि उनाव आरो दायो गोजौआव थांनानै आङो गोजौनिफ्राय आङो एसे भिउसफोरखौ मोजाङै माने दिन्थिबावनोसै आरोना नोंथांमोना एसे नायबावदो बेखौबो माने गोबावथार जाबायमोनथ' भिडिअ एंगारिया बेनि थाखायनो दिनै आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय नायदो एबार बरिया एकदम गोजौथाराव गाखोनानै आं दिन्थिबाय नारेंखल बिफां एकदम गोजौआवनो सफैखाथारबाय आङो नैबिथिंजाय नायदो नैबे न' गोजौनिफ्राय दिन्थिबाय आङो बै फेनफोरखौ नायदो कारेन्ट बोग्रा फेन बियो एकदम जुम खालामनानै दिन्थिनि बारा थिग नुवा मानो होनना बुङोबा बियो आइफन नङाथ' बेनिखायनो बारा थिग नुवा केमेराया नायदो बिथिंजाय पुरा राउन्ड भिउसखौ दिन्थिनोसै आङो नुबाय बरिया नुखायो आरो एसे गोजौ थांबावगोन र' गोजौ गाखोबाय दायो बारहावा जाबाय आरोना एसे एकदम बार थान्दा बार जाबाय मानो होनना बुङोबा एकदम गरम नालाय एसेबां दिनै बार गैया आरोना ओरैजाय नायदो बरियानो ग्रोम बरिया ओरैजाय गाखोलांबावनोसैसो ओरैजाय गोजौजों नै बिथिंजाय एसे गाखोलांनानै आरो गोजौनिफ्राय आरो एसे दिन्थिबावनो र' थांनि र' नै सिरिफोराबो एकदम बोराय जालायथारबाय दङ अबस्थायानो गैया बोरैबा थाल्ला गुगानानै थांबा गैखाला आइम फिनिस होननायसो जासिगोन गाहायाव थांसिगोन आरोना वाव बरिया माथो बिराद गोजौ गाखोफैबायलै आङो एसे नायदो ओरैजायबो
नायनि प्लेट नायदो वा मा खालामना दोनदोलै बेयावलाय गोजौ माने दै टांकि आरोना बियो दै टांकिसो बियो माबा वाटार साप्लाइ होनना बुङोना बेफोरबायदि वाटार साप्लाइनिनो माबा आरोना टांकि सायाव एकदम गोजौ गाखोफैखाबाय आरोना आङो एकदम रिउ रिउ मोनलायलायदों बा नायदो नै पाइपआ इथिंजाय ओरै आरो दिन्थिबावनि नै ओरैजाय नैफोरबायदि नै पाइपआ बेजों दै फुल जाबा गलाङो खोमा ग्रोम ग्रोम नायदो वाव सलिड गोजौनिफ्राय बरिया नुखायो आरोना रिउ रिउनो नायदो सुपारखा एकदम सलिड ओरैजाय दिन्थिबावनोसै दहाय आङो गाहायनिफ्राय एसे दिन्थिदोंमोन बे जायगाखौ नायदो दायो गोजौनिफ्राय आं दिन्थिबाय आरोना वाव क्या नजारा है दायो सबसे गोजौआव गाखोनानै आङो जायगाफोरखौथ' नोंथांमोननो दिन्थिखाबायानोसै नोंथांमोना माबोरै नांखो माबोरै नुदों आंथ' बरिया नुदों आरोना बे गोजौनिफ्राय गाखोनानै एकदम समायना नुखायो आरोना जायगाखौ भिउसफोरखौ आंनि बेकग्राउन्डआवबो नुनो हादों नारिखल बिलाइआनो दंखायो नङा होमबा इथिंजाय नायदो इथिंजायबो नायदो एकदम सबसे गोजौआव गाखोनानै दंफैयो आरोना एकदम मा होनना बुङो 10-20 ताला बिल्डिंफोर बायदियाव गाखोना थानाय बायदि मोनलायदों आरोना सुपारनो बरिया खिन्थु बारहावाया बिराद मोजां दे बिनि बारहावाया खिन्थु बिराद मोजां बरिया नाङो आरोना थान्दा एकदम कुल आरोना एसियाव थानाय बायदि मोनलायलायो आरोना बरियानो दसे सम बेयावनो जिरायदिनि दायो बेलासि सम जाबाय बेलासिनि मथथे 4:30 जाबाय नामा 4:30 जाबाय दायो दायो नोंथांमोननो आङो बेखौनो एसे भिडिअ लाबोनो हाथारैनि थाखायनो आङो दिनै बेखिनि भिडिअखौ लाना फैनाय जाबाय मानोना बुङोबा आङो खामानियाव बिराद बेस्थ'मोन नालाय बेनिखायनो नोंथांमोननो भिडिअ लाबोनो हायाखै दायो आं मा होनबावनो बेखिनिखौनो आङो दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन नोंथांमोना जायखिजाया आंखौ बावनानैल'सो थानो नाङा नोंथांमोना आं जेब्लानो भिडिअ एंगारो नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय बेजों लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयारखौथ' खालामगोन होननानै बेखौबो आं आसा खालामनाय थाबाय बेजों लोगोसेनो जोबथारनायाव आं बुंनो सानबावो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबफैयो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेजों लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारोबा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैयो गथ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि थाखाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन